जों फाइनाय 6 जुन चिनी बिसिकनै कामानि TWF आचाइमानि जों संसामानि बिसिकनै कामानि आबनि ओ बिसिकनै कामानि सालनो जों फाउंडेशन दे हनि जों पालायलायना खांदों ओ जागावताय कैसा खुसा ताइकलायो चिनी TWF खाइनाय सारा त्रिपुरा राज्यनि 44 टा ब्लक ताइ 12 टा डिस्ट्रिक्टनि जत्तो बुकुचंनो आं खा काहामया पाना मुसुंगो ताम हमाले बिसिंनैयासे जों बुथाय थाइनै मानखा ओ बुथाय तामो ओंखाय चिनी TWF रबेलाखिनो कपाल काहाम जों बिसिंनै कामानि यागुलसे जों विधान सभाओ खरंनै MLA जों रहरि मानखा आबनि बागै बेलाय चिनी TWF बुकुचंनो आं हामबाय मारि आबनि बागै जों फाइनाय 6 तारिख जुन 6 तारिख जुन चिनी बिसिंनै कामानि चिनी TWF आचाइमानि सा ओ सालनो जों चिनी अरक खुमुलुंग नय ऑडिटोरियम हॉल नको चिनी फाउंडेशन दे सेंट्रल लिबारे पालाइजाकनाय ओ पालाइजाकनिवो जों ब्लॉक निबो खरकबा खलायै प्रतिनिधि डिस्ट्रिक्ट निबो खरकबा खलायै प्रतिनिधि फाइनानि बागै जों चिनी जत्तो 44 टा ब्लॉक नि बुकुचं ताइ 12 टा ब्लॉक डिस्ट्रिक्ट नि बुकुचंनो जों दिनै मीडिया नि बिसिंतैखाय चिनी कयमु ओंखाय जों आरो ताइ कैसा प्रोग्राम जों चिनी लेवै थांगा हाइपाना जरा करिनि बागै जों चिनी 13 जना MLA बरफनो बाहायनो जों आदिनो बरम याफालायनाय ओंखाय ओ बरम याफातमानि पान्दाबाय चिनी फाउंडेशन दे पान्दा आबो एकलगे मिसिनाय आबनि बागै चिनी ओ पान्दावो चिनी 13 जना MLA तो तंनायनो आबनि यागोरो जों जारा चिनी सिनियर लीडर दंगो और चिनी CM থেকে आरम्भ खाय EM MDC जत्तनो तंनाय ओ पान्दावो ताइ जत्तनो न आं हायै मोजां रिनानि बागै आं कबगो चिनी पार्टीनि प्रेसिडेंट तो तंनायनो ओंखाय चिनी ओ पान्दा बाक्सा हिनि मानो 5 जना से फाइनाय जों रखाय बर थांनाय हिनि मानो ब्लॉक कमिटिओ तो गोबां मा बरक दं डिस्ट्रिक्ट कमिटिओ गोबां चिनी बकुक दं बरक और फाइमे गोबां बखाबा दं थबला फियाबा जों फाउंडेशन दे जों जानजानि ब्लॉकबो पालायमानो जानजानि आमचायो चिनी पार्टी ऑफिस दं आरो बानाति सावै जों आरो नायथक चिनी TWF आचाइमानि सालनो नरक जत्तनो ब्लॉक वाइस पालायलायदि ब्लॉक वाइस नरक अमहाय हहमद दमखानि पालायलायदि फ्लैग टिसालायदि सिगांनो हायनो फ्लैग टिसालायदि ताइ प्रोग्राम रक नारगलायदि ताइ नरक हॉस्पिटलावगो माने खनै बागनानि फल फकला बागनाखा बागै मानो सापाय खायनागा खायमानो सिगांनो हायखायनो नरक प्रोग्राम नारगै नरक जानजानि जा बमाहायकै जानजानि ब्लॉक जा बमाहायकै पालायनानि मुजों नरक अमहायकै पालायदि हिनाय ताइ कबं मुंनारगो नरक जत्तनो चिनी TWF आचाइमानि सालनो नरक पालालाय जादि कबं मुंनारगो ताइ 10 जना खाय ब्लॉक ताइ डिस्ट्रिक्ट टोटल 10 जना फायदि हिनाय अबो कबं मुंनारगो हामबाय सारा त्रिपुरा न हिनमान खाता सेंट्रल कमिटी खायनानि थाङै दंगो ओंखाय फियाबा सेंट्रल कमिटी फानो जेहेतु 13 जना टोटल MLA न फेलिसिटेशन दिनानि थां दंमामब्ला ओंखाय आबनि बागै ब्लॉक निबो 5 जना मानजाक सिटुन डिस्ट्रिक्ट निबो 5 जना मानजाक सिटुन अमहायकै जों टारगेट ना हालायखे अमहायकै बरनो कबं मुनारुगो मीडियानि बिसिंतै ताइ जों फुनबायबो साहरनाय ब्लॉक खायना हंगाय जानजानि ब्लॉको जतनो बाक्सा हंगाय फुनबाय फुनेर माध्यमे जोंनो साहरै दंखा बाहायके खायनानि हिनि सिंगै दंखा बाक्सा कनो साहरका ब्लॉक वाइज खलायलायदि ब्लॉक वाइज बखलायमानो और शुद्ध 5 जना प्रतिनिधि सपयनानै आबसिमि ब्लॉक नि अमहनि साहरलायका बर खलायनाय जानजानि ब्लॉको अमहायके फाउंडेशन दे पालालायनाय चिनी फाउंडेशन दे तो संगया अब बुबाग्रा न संगनाय बुबाग्रा तो तंगलाक बुबाग्रा तंगलाक चिनी बुबाग्रा जे समय तंगनाय आपरो चिनी जदि TWF नि अच्छा तामने नाबो सम्मेलन मासानाय सम्मेलन रगो समा हायकै खलाय जागो अब तो फाउंडेशन दे
তাই সে ফেলিসিটেশন নারক যাক ও জায়গা কোনো কমিটি রিসাবল খালাই জায়গা কোনো কমিটি রিসাবল খালাইগলাক গাंखाय জায়গা गांखाय চিনাবো খুমুলুঙ্গো जों नारक लाखिया खुमुलुंग नय हलो जों टाइम हिंके 11টা टाइम नारक लाखिया 11টা टाइमाव जत चिनी डेलिगेट्स चिनी ब्लक नि डिस्ट्रिक्ट नि फाइनाय रंग कबंग नारगो 11টা टाइमाव नरक जतन सकयदि ताई सेंट्रल कमिटी नबो कबंग नारगो